तिनिनो खालामनायनि कारणाव मनो लाई थांनाय अर्थात थांनाय ताल 29 तारिख जानुवारी कताल दिल्ली CBSE नि चेयरमैन मिस्टर राहुल सिन्हा भाई मालाय लाइमानी आबुंगाजों सिगांबारियाना थानाय दालनि 11 तारिख कोनो जों दिल्लीयाव जुगाजुग खायखा बय मालायनि बागै जोंनो 29 तारिखआव समय रेखा 29 तारिखआव जों थाङै जों 27 तारिखआव लाना माने 28 तारिखआव सहैखा 29 तारिखआव ठीक 12:30 समय बगायजों आसुगलायखा आनि लगी आप्रो चिनी MLA विश्वजित कलई दङ मानव देवर्मा दङ फिलिप श्रीयां दङ कुमार शंकर देवर्मा दङ आबनि परेबो चिनी त्रिपुरा हास्तिनि जे स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन काइनै विशेष के TSF ताई TISF করব আলাদা আলাদা খাই করব চিনি CBSE नि চেয়ারম্যান মালাইকা অনেক কক সিংলাইকা সালাইকা गोबां कगनो सिंका गोबां कगनो जों उत्तरिका एवं गोबां राज्यरगो जे रोमान स्क्रिप्ट बाय जे परिलाय दंमोन सिलाय दंमोन आबनो कगो साका फातार देशनि हागतनि बरफ फायै बनि बिहारगो बक्तिदारिफ्रु आ सिरि माने हिंदी बाय सिरिया इंग्लिश बाय सिरिउ रोमान स्क्रिप्ट बाय आबो बसायखना गै आबनि परे बो साका अमबा रिमान ब्ले क्लाइमान ब्ले गासिङाव मनो साका जे CBSE बिसके मेट्रिक बाय जे हायर एजुकेशन माने ngata 12 नि हायर सेकेंडरी जे चली भिमनि आबन बरसो स्टेट गवर्नमेंट बरनो सजेशन खायो बर बांला बायनो क्वेश्चन पेपर सामने दे गसिं साका बांला बाय तो अरो थिनो मुखायो किंतु अरो संनुक जाखा जे बांला जों इंग्लिश मीडियम बो पढिबो काय बांला खाय जों सिनिया के चिन कठिन नाम गाबन बागैनो आगिरगबो नुखा दुइटा CBSE बो आगिरगम थिन नुक जाखा जे इंग्लिश बायबा काय बसियो वान जी माने बांला स्क्रिप्ट बाय बसियो गसिं त्रिपुरा बो नुक जाखा अरो जे TBSE त्रिपुरा बोर्ड ऑफ सेकेंडरी एजुकेशन बरको आगियो अनेक समय ऑप्शन दु नर रोमान स्क्रिप्ट बाय बसिदि लेने गेताबो बिनि को जों नायनाय किन्तु बेलाखै गानाव सबायखा किन्तु जों साका गानाया अ मन इसुनो तुयै अ इसुनो तुयै जों त्रिपुरा म थापानो बिसि ब्रुम ब्रुम न जों बिसि ब्रुम ब्रुम या जत्त अनेक बसन खा जों जिरखौ फैबानि जतन इहिनो किन्तु कागो खलायजे गैया गाबोन बागै जों एक आशाबादी दंमोन सेमानि जेबाबे स्टेट गवर्नमेंट बाय कक सालायमानि परे स्टेट गवर्नमेंट जेबाबे कायसा खूब जोंनो सजेशन रेखाबा जाका होपफुल जोंनो बरसागा ओंनै मानो ओंनाय दागलाय जिनि किन्तु जों पुलाव जों जखन 14 तारिखआव मुख्यमंत्री बाय अ थानाय तालनिनो जों जखन मालायफ्रु आप्रुनो 14 तारिख हांनायनि दिनाव जानुवारी 14 तारिख किन्तु आप्रुनो दिन बखाबायखा एवं इदानी कालो जेबाबे ककब्र स्क्रिप्ट नतुयै रोमान स्क्रिप्ट नतुयै जेबाबे जागाय जेखाने थाङो आरो आबो सारा कोनो बिनि इस्यु सिक्रिखा जेता कोनो मुख्यमंत्री बो बिरोधी खाइपर आसके ओपनली आसके आक्रमण खायै कोनो दिन अमायके सामार खनाया नेगेटिव तो नेगेटिव न किन्तु बिनो मखाय नेगेटिव निफाय अतिरिक्त नेगेटिव एका बखानांनाय जा नर जेसाबा खायदे आंखास खाया नखायका जों किछु खायमे चिनि आं नखायने जों खायने आकबरंग जों सायखरागा बसनो संगा जों बरम रेखा बनो बरब जों अनेक खन टाइम रेखा आधा घंटा न ऊपर जों आलोचना खायका खरजा IAS ऑफिसर बा कैसे सेंट्रल बोर्ड नि चेयरमैन बाय आसुकन जे कक खुती नाती और जे तीनटा कमिशन मानी कमिटी मानी समाजन त्रिपुरा कुमुर चौधरी तारपरे नि और पवित्र सरकार आसु कायबनि आ रेकर्ड बसुन रेखा बर जे सुपारिश खायमानि प्रपोजल रिमानि जे त्रिपुरा सारकता मनाय वो स्क्रिप्ट नाय बुसुक परसेंटेज नाय आबर एवं बंगार बो सय के निश्चय नेगेटिव गोबां मानो
kabangma chithi thuige kintu mukhyamantri je samani angor honai chithi mani singa chithi thuinai tubi borok sino kari mani o kok sauken bo saunai sino mithabadi ni saunai ba aboni pore tiesabro borok thik amai keno kabangma jara sino rekha ge bosao khani जेसेबां একটা চেষ্টা খাইनानै बजरि दंखाय स्टेट गभर्नमेंट बायबो सालायनाय सेंट्रल गभर्नमेंट नि जे एसआरटी मिनिस्टार अबसो आं तो दङनो आं तो सानाय दङ नरम मानखाय एसआरटी मिनिस्टार बाय जेदा यूनियन एजुकेशन मिनिस्टार दङ एजुकेशन निया ह्यूमन रिसोर्सेस साव बबाय नरमालिटी आबन परे जों मालायनाय बिसकामनि तालुका हयतो जों थानानै बागै जों सायथावनाय एजुकेशन मिनिस्टार हायदैखौ गै बबाय जालासरा खूब गाहाम दंखा अब अमा हाइकेनो जों प्रेसार क्रिएट खाइमांनो तो नायसि जतखन पयनो मानिया सा हाइके अबसरताय बरकनो रोमान स्क्रिप्ट सिनेनि सुजुग मालिया सिने सुजुग मानायनो बसाव दंनो सुजुग रिनाय जों बबर बसानाय जे अन्तत उ जे परीक्षानि दिनाव जेखाने बरकनि साबजेक्ट फायो आ जराव जरा बांला बायफेनो जरि प्रश्न पत्र अंकाय क्वेश्चन पेपर अंकाय आपनो काम काय वायरी वाय पपयवै स्टुडेंट उनाव सावै सिरिना बागै बरक चेष्टा खायनाय जेता रोमान स्क्रिप्ट सुइमा आन्सार काय रोमान स्क्रिप्ट सिमानाय बांला पढनाय तो बरक ताइ सुना नाया गा आबो तुइ कैसा बो एका सुनो सागाता गाबनो सुना सिं दङ आबो सुना नाय गते कैसा अब काय थांका ताइ कैसा अंकाय जे सालै सालथाम सिगां नखना जे विभिन्न सोशल मीडिया बनोखा पेपर बनोखा जे राज्यनि त्रिपुरा बोर्डनि चेयरमैन हां अच्छा तो के ए आबंका आबा हाय गबनि बागै जों तिनि हर प्रेस मिट खेबांखाय अ कारण न जे जों मालाय फैया एवं मोटामोटी आलोचनाखौ गाहाम नंखा सीएम तो जैसे फन चोबा खतर खाइदि आं तंसा रोमान स्क्रिप्ट सुरिना रेगलानि साइतम खाले रकम बदा माना बाहाय आसा सीएम तो साइतम आं तंसा हायदा सीएम तो साइतम आं तंसा आं सीएम तंसा जैसे पण नक चोबा खतर खाइदि एबन रोमान स्क्रिप्ट सुरिना रेगलानि खाले रव उंगानो सामाने खाले रका बदन न जरि न सीएम का बहाय मनसो सीएम जेतु साइतम आं तंसा रसरिया नै का सीएम तो बसानाय न जे बोर्ड जे मा तंनाय बा तंगला आबो सिङो कक साना फैया कारण चिनि सानताय जों सानै थाना चिनि आन्दोलन जों खाइ थानाय चिनि सहर जों खाइ थानाय हाय बसेसिपर ककतर सातुम बसारद चिनि आन्दोलन बा चिनि ककरक रोमान स्क्रिप्ट नि संगाता बारि बारि अवश्य आबो तो आं साइजुनि कय आबो तो चिनि कोनो सामनानै कय गया जमा एकदम कुबुय कक বকুলাও সাকা আমি তো অনেক জনসভাতে অনেক কিছু বলেছি কি বলেছেন আবার তো সুংসুলিয়া বানো কে ওপনে ব্যাপারণ বসাও রিমাংলা খাইখাইমলা খাইখাই নং নিদি সবঙ্গ রুক স্ক্রিপ্ট খাইদি হাই খাইদি রে খাইদি সেদবা আমারই পরে নাই সাকা খুব সহায়তাপূর্ণ আলোচনাঙ্কা আদিন কাহামখাই ইন্টারেক্টিং লাইখা কিন্তু আবনি পরে যদি जोंबाय कागलायमानि परे ताई कैसा कक साखांखाय ताबो तो जों खायनाय किछु अबखै दुर्भाग्य काबा हामिनि कक राज्यनि खरगसा चिफ मिनिस्टार जेरै कक साइ दंखांखाय खायनाय किछु सिनि आरो तो एमएलए बो दङ एमडीसी बो दङ ईएम बो दङ जों तो आसुकजत तो आरो आसुकजत तो बुखाया जों तो सामि थाना साना कक गया बतम साका साया जोंना सामि साना कोन कस कक गया ता सिनि कक जों जे खामानि आबनो जों नंनो ब्रिफ खैया आसुक अच्छा ईएम सर हास्टेनि मंत्री ट्राइबल वेलफेयर मंत्री नाउनि टीटी एडिशन आसका करप्शन खरसा सि जेलस दासने है तो हां आमने तो ये ताम सानामो एस एन मो खरसा ईएम आ जगह मिया बीजेपी जॉइनिंग ना आं खाय अब उल्टा सिंगा गदो उल्टा तांगे उल्टा सेमान ताबुक जेबाबे तरक नायतो गय दङ पुरा विशाल गनि जेल जे थाना नागांखाय बिकास बर्मा थाना तांगे बिनि करप्शन को तो संतै और तै साइला परे आबो राज्यनि करप्शन तो सेबन साबनि बुसुक 3 बছर साबो बुस आइ खायका आबो मुकुमैबो बुसाइ माखा मुकुमयाबो बुसाइ माखा गामो जेबो जे साइतो मानि काय किरितै निजिनि कोंनो बुनो बेरे दिमासि खाय
आंलाय गिरियो बसि गिरिजागौ मा ककसै नायनाबानो जेबाबा आगक फायगेता जोंथ' ताय ताम सानायबा अडिटनि ब्यापाराव क्लियार एडिसिअ कुन अडिट इंयाकरि इंगो एवं जों सब समयनो आं इयामना सिगां पाब्लिक एकाउंट्स कमिटिनि चेयारमेन दंमोन आं आगे जखन एमएलए दंफ्राव मेम्बारबो दङ आफो अबाहायनो किन्तु जे सिस्टेम चलि दङ आरो कुनो 2 नाम्बार खायनो मते किछु करि जोंनो रांसि रियाखाय म 5टा बছरनि बाजेट दंखाबले बाजेट ताबुक पर्यन्त बছराव 500 का जुदि थांगाखाय 525 कत 2,500 कोटी 2,500 कोटी मोनले ना 525 125 हायदबा एखाय हिसाबै नायखांखाय एकदम कम के बुबाग्रा तामने राज्यनि मुख्यमंत्री बारबा একটা কম সব 6,665 কোটি রিজাখা অর্থাৎ বাজেটনি 39% अब कम कगे किन्तु 39% माने कम कगे किन्तु 33,000 कोटी बिसिंग आपनो डिवाइड के जदि जों तो फायखांखाय थाइजों 12,000 नि बिसि 12,000 रां जदि जों मान खांखाय एभ्रि इयार प्रचुर खेबो ताबो स्कुल गबाय लामा गबाय दै करै उमुक करै একটা 1 किलोमीटर लामा खायना थांखाय 5 कोटी नांगौ ताबुनि लेफ्ट ताबुनि जे सिस्टेम किन्तु सारा एडिसि एलाकानि 1150 किलोमीटर बादै मात्र 5 कोटी रिजागौ 4 कोटी रिजागौ टाउन डेभलपमेंट खायनायबा टाउन डेभलपमेंट नै सगरे एजुकेशन डिपार्टमेंट रांख्रै रिक्रुटमेंट खायमिया अब तां पगै थांगाबा बो साराबर सुंबो बा थायानो बीजेपी जॉइनिंग प्रोग्राम या बुरा खाव आजागान छावो कि चिनि ट्राइबल वेलफेयर न होते टीटी एडिशनल 400 कोटी टाका रां हजाक दं आरां बेंक थां इनको एडिसिओ चिनि बीजेपी सरकार फाके सिंगाबनो रुतुंनाय बंग बिशाल गरजेला रखनाय बीजेपी सरकार फायनाय हमले ताबु नायतुमान हमले सरकार तो निनबले ना डाबल इंजिन केंद्र बनिनि राज्य सेसनो रां हनाय बनाय तुगियान ताम असुबिदा तुंबा बरताम खायजाका नों 400 कोटी जे रहमानि बरताम खायजाका नों सेबाना नांनाय ननो जे वाल बैंक नि 1400 कोटी रां रहमाके नों ताम खायगेसला वाल बैंक नि ए जे 2022 भारतनि ताबुक यूनियन फाइनेंस मिनिस्टर निर्मला सीतारमण हाय दंना बजे 1400 कोटी और जे घोषणा खालामगै जे रां और रांले बर थांगोन तो अबकि बरमुरा दा खरस खायजाका ना हाते खतरा न थांमा जागा ना दिल्लीओ फ्लैट पाइमानि ना कोनो जागाओ पेट्रोल पंप पाइमानि आज ता एकरेक तुम हायसि नों बुइना एकरेक खाय नितेबो एकरेक जानाय बनि बागैनो जों सानाम नायो ओ आपति नांमिया बरनो सावै बुकुर खुंनार ततार सगंनार तामरा प्रतिबाद प्रतिशोध से लास्ट का प्रतिशोध तब आबो ब आरां बायनो उनको नेतारो उनको अमेरिका लंडन स्विट्जरलैंड जतो जागान बेराय बायखा पियाति ब्रासा हामख्राय कोन करि उनको एडिसि सरकार खाया नि आबो सावगा ताम लंडन थांमानि निनि आ बेरायना बागि थांमाया लंडन थांमानि आबो बेरायना बागि थांमाया लंडन ताम खायजागा बनो नुखा ब एज ए ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर एज ए जनजाति डेवलपमेंट नि मिनिस्टर जो रिंगै दंखा उन्नयन मंत्री रिंगै दंखाय बकुनो दिन भारतनि फाताराव थांगै चिनि ट्रेडिशनल कल्चरल नि तांमुं लुगमुं मोसामुं तलांगै फुनुगै जमानि खेबा एवं आरो थांगै मौसागर खायया चिनि मौबागै इंटरनेशनल थांगै नत तो फुनुगै आबो एडिसिनि कुनो आरो आसे जायग्रि आबो दं प्रोविजन दं बेरायनानि निने तारपर विभिन्न जगह ए जे तब जों 26 জানুয়ারি को जे दिल्ली और हमानी अब तो एक बाजेट तो अब बाजेट तो नबले सोशियो कल्चरल अब पार्ट लाइफ अब बेरायनो नों ताइ सब बेरे केबो जदि व्यक्तिगत बेरायनो थांगाय तो नखायनो किछु करि आरो कि कोनो एमएलए सारा सब करि दमाखा ताबो बो कम्युनिस्ट पार्टी नेतार भियेटनामो बছর 3-4 बार थांगो सरकार करिबान थांगो एवं ताबो अनेक दङ बिफ्राव बीजेपी अनेक नेतार निनि गोबां मा जायगाफोराव थांमोन जों सायमानो जों किन्तु आबो काम साननाय बा आबो पार्सनेल मेटार बा